त्रिपुरानि कायसा सिनिजाक तीर्थमुख थाई दुम्बुर अबनतेबो नायथक नुकथक ताई बरक रक तेरो फाइबो तंगथक खाय तंगमाना बागै स्नामनानि बागै सामुं सानै रहरमानि बाजेट फाइसो पाक्या 15 कोटी रां ताबुक इएम राजेश त्रिपुरानि नायकलमुंबाय अ दुम्बुर थायो ग्यालारिनि सिमे चेंगै बरक नायजाकनाय तंगजाकनाय रक स्नामना बागै तिनि थाई नायख्या TTAADC नि CEM पूर्णचंद्र जमातिया लगियो इंजिनियर ताई आमचाइने जुनाल चेयरमैन रकनो तुये बिस्कांगो तेरनि सिगां बोसोक तांगैमान आबरकनो तिनि चेरै नायख्या अ प्रोजेक्ट नि बागै आमचाइ हामक्राय सामुं तांगै तंगमानि ककनो सायखनारका CEM पूर्णचंद्र जमातिया बेलाखे हामबाय जों तिनि तीर्थमुख जे जागा मेला आंबो आ जागा विजिट खायनायनि बागै फायलायजाक और ताबो कताल प्रोजेक्ट खायनायनि बागै ओपन मार्केट सेट निनि जात्रि सेट निनि डाक बांग्लो तै बर ब्रिज स्नानानि बागै टोटल 15 करोड़ नि प्रोजेक्ट और सेंक्शन नंजाक जों बनो बियां बाहायखि खायनाय बनो नायनायनि बागै चिनि अ आमसायनि बरम गोनां EM राजेश त्रिपुरा तंगो तैबो चिनि और तीर्थमुख निउ गोमती ADC विलेज नि चेयरमैन बो तंगो फाइसक फाइजक चिनि चीफ इंजीनियर एग्जीक्यूटिव इंजीनियर तैबो करबुक SDM नि ऑफिसर बो फाइसक फाइजक इंगे जों और प्रॉपर अमक खायवे मेंटेन खायवे बाहायके मेलाव चिनि मेला फाइनाय रगनो बाहायके सुविधा रयमानो कारण जतनो सिवो अम पवित्र स्थान त्रिपुरानि कायसा पिलग्रिमेज जागा और जतनो बसरो वायसा जानजा मा फाथैमानि बेकेरेन रखिबिनानि बागै दै पूजा खायनायनि बागै जतनो बसरो वायसा फायफियाबा जों अ जागा नगो गोबांमा माने प्रॉपर फेसिलिटी करै टॉयलेटनि व्यवस्था करै लामानि व्यवस्था हाया सोलार लाइट करै इलेक्ट्रिसिटी आसो काहामया हानि बांगनो जों तिनि और जागा नतैबै प्रोजेक्ट रहमानि आंगे प्रोजेक्ट सेंक्शन अंखा बनो जों दायति नो जे जागा मेला अंगिया खसानि सामुं पाइनाय जे बनो हंके जों इमिडिएट नो सामुं सेनाय जे जागा पाइमे जानो हंके नारगै ओ मेला पाइमेनि यागुलो जों तांनाय अमा हाके जों खाजा और सोलार लाइट नाय निनि लामा फुडवे बो काहांखि सना जानाय गैलारि पिलग्रिमेज रंनि आसगै मेला नायजानाय बबो सना जानाय टॉयलेट बो सना जानाय पब्लिक टॉयलेट ब्रिज सना जानाय अमा हाके चिनि डाक बांग्लो सना जानाय हाके ब्ले मो प्रोजेक्ट कतो चिनि बुबाग्रानि नेतृत्वे जों ADC हाफांगो फाइमेनि यागुलो नो जों अमा स्टेप नामानि जे चिनि बुबाग्रा और जागा पिलग्रिमेज फाइनाय रंनो बाहायके सेब रयमानाय कारण और सुदु चिनि नेशनल सिमिया इंटरनेशनल बांग्लादेश नि गोबां और जागा पिलग्रिमेज फायो बरक फायो और किसा बाथागनि पर्यन्त जागा करै इंगो इंगे बत्रनो नायविनो जों ताबो और जागा तैबो तमा खायजानाय तंबनो नायलायफिनाय जे ता प्रोजेक्ट सेंक्शन मानो जों दायतिनो सामुं सेनरनानि बागै चिनि इंजिनियर रंनो जों तबोवे और नायलायफेख्या बरक दायतिनो एस्टिमेट दक खायो DPR रक खायो ताबो